नोंथ' दा जेनेबा मानसिखौ नायबा एसे गेद्दा दा आंथ' हाखाला ओमफ्राय दा नोंनो बिहामजो मोनबा नों माबायदि मोनगोन दा गोसोआव मोजां मोनगोन जुदि माबायदि बिहामजो नांगौ नोंनो बेखौल' बुंदो नांगौ आंनो जायखिया मोनबानो जाबाय खबरनि बाथ्रा गैया खबर बाथ्राया गैया मोजांबो बुंनो हाया गाज्रिबो बुंनो हाया बेबायदिसो ओमफ्राय थाग्रा मानसियालाय मा खबर जानो दाहोना नों दाहोनासो थायो दाहोना थाग्रा मानसियालाय मा खबर जानो खबर खुनु मोजां गाज्रि थिग गैया नोंना ओमफ्राय फेमिलि साबेसे नोंना हिन्जाव गथ' गथाय साबेसे 12 जन आच्छा फिसाला गिदिर नामा मा नाम फिसाला गिदिर नामा अजित फिसाजोनि नामालाय सुकुमार फिसाजोनि नामा रिता आच्छा ओमफ्राय नोंना हिन्जाव बहानि हिन्जावा बहानि नोंना गवालपारानि बेरांगामि खै बोसोर जाखो नोंना हाबा जानाया औ हाबा जानाया 50 बोसोर थगायबाय नामा नोंलाय थगायबाय नामाब्रा 50 बोसोरलै 50 बोसोर जाबाय ओमफ्राय दायो नोङो दा नोंहाथ' सासे बिहामजो लाबोनांगौ दंलै बिहामजो लाबोनांगौ दङ बिहामजोखौ आं नागिरखाय गैया मालाय गावसोर नायना लागोन ना आच्छा ओमफ्राय नोंनिखौ नोङो माबोरै नायना लाबोनाय नोंनिखौ नों माबोरै नायना लाबोनाय बेखौ सिन्था खालाय नामा आंना हिन्जावबो गैया ना माबो दङ गवालपारायावसो फेरेंगा गामियाव आच्छा ओइ आबौ दाहौलाय नों ओमफ्राय मानो हाबाखौ मानो जायाखैलै लाबनाय नों माबा मोनसे दुखु दं नामा लाबनाय लय लाबनाय नङा मानि थाखाय लाया नोङो दे बेखौ बुंलाय नों मानो बुरा हयफोरलाय कि नङाब्रा बै समाव मानो हाबा जायासै बेखौ खोन्थादो आंनो बै समाव मानो हाबा जायासै बेखौ खोन्थादो बुरा मानो माइखि लय लाबनाय ना नै थांबाय बेसेरा हिन्जावखौनो लायासै नै बियो मा जादोंमोनथाय बुंनोथ' हाला आङो दायो आबौ ओइ आबौलै नों मिथिगोन नामा बियो मानि थाखाय हिन्जाव लायाखै दुखु दंनोलै माने दुखु नोंथ' गिदिर बिदा आं बिदायानो थिगानो ओमफ्राय नों सोरबाफोर आवगाय गोसथोनायफोर दङ नामा बेहा दंमोननो सासे मारगावआव हारसा सिख्लाखौ गोसोदोंमोननो लानो गोसो गैयिनि गैया एरायबाय मानसिया ओमफ्राय दा मालाबाफोर हिन्जाव लानो होननानै बुङो नामा नांलानो हिन्जाव लानो सिमा माबा खानायखौ खिन्थाना लायो खानाय मोनबाय होननानै सोर हिन्जावा फैबावगोन होननानै आच्छा ओंखायनो माने दा बेहा मा दुखु दंबानो मिथिला मिथिरोंला गावनिसो गोसो नोंसोर होनबा दा जेनेबा हिन्जावफोरखौ होनो गोसो जाया होमबा नायनो थांगासिनो दं मानसियानो लालियानो मा जाखो बयनिसिमबो दिनैहाय गोजोन फुंबिलिनि बिगुमै बिबोनां बयनिसिमबो आङो नै बिसानि न'निफ्राय गुमैमोननिफ्राय सिखारनानै फैदोंल'मोन बेरायनो मानसिखौ बिराद गोबाव जाबाय नुवाखै दिनै नुबाय लोगो मोननानै बेजोंहायनो एसे रायलायनो नागिरबाय आङो बिथांजों मानि थाखाय रायलायनो नागिरदों आङो आरो मानो थाखाय आरो बियो अबाव थायो आरो मानसिया अबेनि नुदों नङा होमबा आङो बयखौबो दिनैहाय नैबे बेरेफुंजानि बिसानि न'निफ्रायनो गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनाय जासिहरबाय बयनिसिमबो दायो आङो बेजोंहाय माखासे खोथा रायलायनोसै बे जाहैबाय जोंहा जोंनि गामिनि सेरावनो नांजाबना थानाय 2 नं धनसिपुर गामिनि बिथाङा माबोरै खबरा नोंना खबरा बिदिनो मोजाङानो दं नोंना दायो फेमिलि साबेसे फेमिलियाथ' दा जायाखैनो आरो बुंगोन जायाखै फेमिलि जागोन जाला होमबा जानायाथ' उनावसो माला उनाव जागोन फालाय दा बेखौ बोरै बुंबावनो आराम मोननाय दंना गैया फालाय मोननायाथ' दं दा आच्छा रादाय होनाय दंना रादाय होनाय माने दा एसे नांबावगोन आरो बेसे गोबाव नांबावगोन फालाय बेखौथ' बोरै बुंनो समायासो खोन्थासिगोन आच्छा ओमफ्राय दायो नों अबाव थायो होनदों जोंना नामसाइ डिस्ट्रिक्टआव आच्छा बेवहाय ओरैनो साबेसे बर' गामि दङ मोनबेसे बर' गामियाथ' गैया बिदिनो जेराव मेराव थायो आरो थानाया सोरबा न'खरसे न'खरनै बिदि थायो बिदि आरो ओमफ्राय दा नों ओजों थानाया खै बोसोर जाखो जाहैबाय दै बिराद गोबाव बोसोर जाहैबाय ना होमबा नोङो हाबाखौ खालामसिगोन ना हाबा खालामनायाथ' खालायनांगोनानो सानसे आच्छा एबार बोसोरावनो सानदों नामा एबार बोसोरा जागोन ना जाया बोरै मिथिबावनो दालाय आच्छा नोंना ओमफ्राय आराम मोननाया बहानि जोंना होजोंनिनो लाबोआसो जागोन उनाव आच्छा होमबा नोङो ओजों थाबाय थाथारसै फैला बेवहाय फैया बिदिनो माबा मिलायबासो जागोन दा आच्छा उनाव ओमफ्राय नोङो मालायफ्रा हाबा जाजोब्बाय गथ' गथाय खांजोब्बाय बेफोरखौ नों मालाबा गोसोआव फैयोना फैयोथ' आरो मानो फैया जानो फैयोथ' नोंबो गथ' गथाय खांनो लुगैबाय
नोंना ओमफ्राय हिनजावालाय माथो होनो दा थाब हाबा खालामदो होनदा होनाखै थाब ना बिदिनोथ' जाबायाखै दा बेसे गोबावना बोरै मिथिगौ दाथ' नोंस्राथ' न'आवबोथ' बिहामजोथ' नांथारसिगौ नांसिगौथ' आरो दा माइ हानायनि सिजोन गायनाय फुनाय सिजोन बिमायाबोथ' हाला बुरिबाय बिमा बिफाया मालाबा होनोना नोंखौ हिनजाव लाबोदो आफा बाबा आं हाथारला होनना होना होननायालाय इसोरबो ला होननानै बुङो आरो बुंनायालाय ओमफ्राय नों मानोथो लाथ'वाखै बेनोथ' बोरै बुंबावनो दा जा मालाय माबा जायो आरो दा उनाव लासै लासैनो जानोबो हानाय आरो उनाव लासै लासैनो होमबा नोङो बे गामिखौ गारना खाथारसै ना गामिखौलाय बहा गारनांगौ गामिखौ गाराखैनो हिनजाव लाबोलाय बेयाव थाफैना थाफैना बे उनावनि बाथ्रासै उननि बाथ्रासै ना जों न' लुबाय नामा नोंलाय लुवाखै जों न' लुवाखै बिदिनो थानायालाय मोजां लुथाराखै आरो लुथाराखै होमबा दाथ' नोंहाथ' बेयाव बेवाइबो मोनबाय दा नोंहासो गैया गथ' गथायबो मोनबाय मालाबा फैनानै लाजिना लाजिया नोङो ओंखाम बिना जाफैनो दै लोंनानै दै बिना लोंफैनो माबायदि जायो गोसोआव बेखौलाय आरो मा बुङो मा बेयो नोंसिनिसो खोथा फायगोनसो खोथा सोरनाबा खाफाल बे मा बुंबावनो सोरनाबा लासिं सिं लाजिनायखौ जुदि माबायोबा गावनो दुख मोनगोन बेनो खोन्थाया लाजिनायखौ लाखुमा थाखुमाबाबो जाया बेनो ओमफ्राय जे नोङो माबाफोर बुंनो सानो नामा बै सोरबा सोरबा जे हिनजाव लानानै आखौ गारनानै गोदान लालायो बेफोरखौ नों मा बुंगोन नों दा बेफोरथ' बयनिबो गोसो बोरै मिथिबावनो मानसिफ्राथ' सोरबा लानानै गारलायो बे सोरबा हौवायानो जाया हिनजावानो जाया बोरै मिथिनो मालायनि खोन्थाखौलाय ना नों बैफोरबायदि नाय जोंनाव बिदि जायाखै नों बैफोरबायदि मानसिखौ जुदि मोनबा माबायदि खालामनो सानो नों लुबैयो नों लालाय गारलाय खालामग्रा मानसिफोरखौ हौवायानो जा हिनजावानो जा नाय बेखौथ' भगबानासो हास्थायगोन मानसिफ्राथाय मा हास्थायोबा गावनावसो नांसिगोन नोङा जानो बेथ' भगबानासो होगोन हास्थिखौ गारलाय लालायखौ मानसिया होबाबो बे बुग्रानावसो लासैनो नांसिगोन ना बिदिसो दा दानि जुगाव ओंखायनो निजे बुजिनाया मोजां मोजां ओंखायनो नों माने भगबाननि सायाव आगारबाय आरो आगारनाय बिसोर बिदिनोथ' जागोन मालाय गारलायनायखौलाय बोरै हमथानो हागोन जानो हायाना मालाय गारलायनायखौ हायाना दा बोरै मा खालायनो मालाय गारलायनायखौ नङा जानो